Ada mikir bazarin euy. Yes, kemudian mabrik mojang. Bawa jiji muda ada nampak ada nih. Korea dah. Ziyan adalah जासिगोन बे सम थाब जानांगौ आरो जियानो जादोंला थाब जानांगौ खस्थ' मोनगासिनो रायजोआ बेसेबां खस्थ' मोननानै थानानै साखा बानायनांगौ आरो ना मोनाबाय जोंना दंबावो थिफैगासिनो माबा 10 थारिखनि थाखाय जायगा नागिरदोंमोन दे Cirangi rider Himalayas rider Plena di arena di sini ya Golden Langur Riders nih MC udah mau sana nih